Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो डिफरेंट स्टाइलनि आलु भाजा एवनाय। फार्स्टआवहायनो आङो आलुखौ रुग्रोनानै लादों, बिनि उनाव आङो फिसा फिसा थुख्रा खालामदों। बिनिफ्राय ओमफ्राय थाव होनानै थावआवनो संख्रि होबाय, हालदै होबाय, ओमफ्राय एसे जिरा पाउडार एसे, ओमफ्रायो बानलु पाउडार एसे होदो। ओमफ्राय आङो थावखौ मोजां गुदुं खालामनानै मस्ला मस्लिखौ एसे लगायबाय थावआव। बिनि उनाव आङो आलुखौ होसनबाय आरो ओमफ्राय एवबाय। एवनानै माने बेखौ आरामसे ब्राउन कालार जाजासिम एवनांगौ, एसे खामफ्राम खालामजासे एवबाय आरो 2 मिनिटावनो मोनो आरो बिदि आलु भाजाया। माने नों आलुखौ ओंखाम संनायावनो ओंखामावबो रुफानो हागोन, दालिफोर रुदोंबा दालियाव होफानो हागोन, सबायफोर रुदोंबा सबायाव होफानो हागोन आरो बेयावनो खेबसेनो मोनखाबाय। ओमफ्राय आराम हानानै नोङो फ्राम अरखौ गिदिर खालामनानै एवदोल' आरो, होमबानो दसेनो 2 मिनिटावनो मोनो आरो इजि आरो सहज आलु भाजाया बेयो। आङो बे रेसिपिखौ जोंहा बिजावजालि आब'निफ्राय मोन्दोंमोन आरो क्रेडिट गोस टु बिजावजालि बिनिफ्राय सोलोंदों मिथिनानै माने आंबो बिदि ट्राइ खालामबाय। ओमफ्राय फाइनालि नै टेस्टि जामारदों आरो नोंथांमोनहाबो न'आव ट्राइ खालामनो हागोन बेबायदि। आरो जुदि नोंसोरो दालिफ्राव सबायफ्राव रुवालासिनो बेफोरखौ सङाखैबा माने ओरैनो गाव गोजाबो रुनानै बिदि एवनानै जानो हागोन आरो। नोंथांमोनहा माबायदि मोनखो आंनि गोदान डिजाइननि आलु भाजा एवनायखौ कमेन्टआव खोन्थाहरदो। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो।